खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 15 जानुवारि 2025 मायथाइ एबा 1 माघ दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। 15 जानुवारियाव सावस्रिनि सायाव जर'खा जोथोन लानो गोनां जायो। फालांगिरिफोरा लुबैनाय बादि मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनगोन। मान बांगोन। जोबनायाव रांनि लेनदेननिफ्राय गोजानाव था। हाबा जानाय सुबुंफोरनि जिउआव सुखु गोजोन थागोन। वृषभ राशि। 15 जानुवारिया गलाय-गथाय सान जागोन। साननि जागायजेननायाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि सायाव खामानिनि नारसिनथाय थागोन। जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा बांसिन खस्थ' खालामनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। मिथुन राशि। 15 जानुवारिया मोजां खौरां लाबोनो हागौ। दिनै नोंथांनि आयनि फुंखाया बांगोन। फालांगिरिफोरा लुबैनाय बादि मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनगोन। साननि गेजेराव साख्रि मावनाय सुबुंफोरा गोदान खाबु मोनगोन। कर्क राशि। 15 जानुवारियाव नोंथाङा गावनि गथ'नि सायाव माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जागोन। साननि गेजेराव नोंथाङा बबेबा मोनसे खामानियाव जाफुंसार जानो हागौ। साननि जागायजेननायाव खरसानि मोगा-मोगि जानो हागौ। सिंह राशि। 15 जानुवारियाव नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव फारागथि जानो हागौ। सुख-सुबिदाजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे खामानियाव रां खरसा खालामनो हायो। नेगेटिभ साननायफोराबो गोसोआव गोहोम खोख्लैनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथांनि रांखान्थियारि बाजेटआ गाज्रि जानो हागौ। कन्या राशि। 15 जानुवारिनि सानखालि जायफोर सुबुंफोरा खामानि मावो बिसोर सिरियै सुथुरनिफ्राय गोजानाव थानांगौ। बादायारि आनजादनि साखाफारा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जानो हागौ। तुला राशि। 15 जानुवारियाव नोंथाङा माखासे गिदिर खर्साफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। साननि जागायनायाव नोंथाङा माखासे हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। बे समाव फरायसाफोरनि गोसोआ फरायनायनिफ्राय गुबुंले जानो हागौ। 15 जानुवारियाव रागा आरो रायज्लायनायखौ दबथाय। साना नोंथांनि थाखाय गलाय-गथाय फिथाइ लानानै फैदों। नाथाय साननि जोबनायथिं नोंथाङा लुबैनाय मुलाम्फाफोरखौ मोननो हागोन। जायखिजाया खामानियाव सांग्रांथि नङैनिफ्राय गोजानाव थानांगौ। धनु राशि। 15 जानुवारिया गोजौ-गाहाय सानजों बुंफबनाय सान जानो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा साख्रिनि गोदान खाबु मोननो हागोन। नोंथाङा खामानि थिलियाव प्रम'शन मोननो हागोन, नाथाय साननि गेजेराव थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय गोजानाव थानांगौनि गोनांथि दं। मकर राशि। 15 जानुवारिया माखासे गिदिर खर्सा लाबोनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथांनि रांखान्थियारि बाजेटआ सोलायनो हागौ। बे सानाव सम आरो धोन मोन्नैखौबो सोलोजों बाहाय। माखासे सुबुंफोरा देहायारि आरो गोसोआरि जेंना जानो हागौ। कुम्भ राशि। 15 जानुवारियाव नोंथांनि खाफालआ जोंखांनो हागौ। बे समाव नोंथाङा लुबैनाय बादि जाफुंसारनाय मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। दिनै सानजौफुआव सोरबा सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमनो हागोन। मीन राशि। 15 जानुवारियाव खामानिनि थाखाय दावबायनो गोनां जानो हागौ। साननि जागायजेननायाव माखासे जेंना नुजाथिगोन, जायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा गावखौ मोजां मोननायाव गोसो होनांगौ। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।